दिनै बनरगाव कन्स्टिटुएन्सि आबो सेरेमनियेल डिस्ट्रिबिउशन जे हाबाफारि बेखौ खालामबाय। दा 5टा गेरेन्टिफोरखौ लानानै बे बनरगाव 9 नं बनरगाव कन्स्टिटुएन्सियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहायनो बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि एमसिएलए मानाव गेदेर जुबिराज बसुमतारी बिथां सारा मा फोरमायलांखो बेखौ ए टु जेड नायनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लेन्ड पाट्टा बिनि उनाव दङ जोंहा बड'लेण्ड इयुथ सेल्फ एमप्लयमेन्ट प्रग्राम आरो बिनि उनाव दङ जोंहा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट सेल्फ हेल्प ग्रुपनो आरो बिनि उनाव दङ जोंहा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट सिनियर सिटिजेन एन्ड डिसेबिलिटिज आरो बिनि उनाव दंबावो जोंहा इन्डिभिजुवेल बेनिफिशियारि स्किम फर इक'नमिकेलि उइकार सेक्सन बेखौ सारा खोथा होबोदोंमोन। दिनै हाराव मोगथां महराव दिनै नुजाफैबाय। बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ बुंनो लुबैदों, जोंनि मानगोनां हाग्रामा सारा जे खुगानिफ्राय बाथ्रा बुंदों बिथाङा मोनफा मोनफा आखरै आखरै गासिबो बिथांनि बुंनाय बाथ्राया दिनै मोगथां महराव नुजाफैजोब्बाय। बेनि थाखायनो बयबो खेबसे आखाइ बुंनो हा रायजोफोर हाग्रामा सारनि मुङाव गोजोननाय थाबाय। आरोबाव जोंनि बिपिएफ दोलोआ बिटिसि सरकारखौ जों सालायबाय। गतिके जोंहा गोबांथार रायजो राजानि खामानि मावनांगौ दङ आरो जों बेखौ मोनफ्रोमबो आखरै आखु जों मावलांजोबगोन। दिनै थारैनो जों बेखौ बुंनांगोन जे जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि दैदेननाय सरकारा जेब्लाबो जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ गासिबो जाफुंसार होगोन। बेखौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ दरकार गैया। बेखौ खुगानिफ्राय बुंदों बिथाङा गासिबो आखरै आखरै जाफुंसार खालामखागोन। ओंखायनो खुनु दिन माब्लाबाबो जोङो फावसायनो नाङा आरो जोङो बेखौ सानबाय थानांगोन। जोंनि बिटिसि सरकारा बा बिपिएफ दोलोआ जेब्लाबो डेभेलपमेन्ट खामानिखौ आवगायलांबाय थागोन। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आङो बनरगाव समस्तिनि एमसिएलए जानानै जे जोङो जोंनि साननाय हनाय जोंनि मिटिं मेलाव जे जों बुंबोदोंमोन दिनै जोङो मोगथां महराव जों नुजाफैनो हाबाय। आरो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाफोरनि थाखाय आं बेखौ थोजासे आरो जोंहा मावनांगौ गोबांथार खामानि दंबावो। जों बेखौ जोङो दासो जोङो नै दान मोनबा जादों आरो गोबावथार सम दंबावो। जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ उन्नति डेभेलपमेन्टखौ जों मावलांजोबगोन। बे जोंनि एकदम बेखौ जों क्लियारखा बेखौ जों साननांगौ खोथा गैया। आं बेखायनो बुंदों जे सरकारा जे दोलोआ खामानि मावगोन बे दोलोखौसो नोंथां रायजो राजाफ्रा अननांगौ आरो बे दोलोखौ सापर्ट खालामनांगौ। दिनै सरकारनि प्रग्रामब्लाबो आङो फंनैसो बुंगोन जे जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै बिटिसि सरकाराव थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय जों दायथ' लानानै दिनैसिम जिरायाखै। जेरावखि जाया डेभेलपमेन्ट खामानि जेरावखि जाया उन्नति खामानि खालामगासिनो दं जोंनि मानगोनां हाग्रामा सारा। गतिके जों जे मानसिया जोंनि थाखाय अत्यन्त गोहो गोरा लिडार जोंबो बिदि उन्नत खामानि मावलांनो थाखाय जोंबो जोबोद साहस जायो आरो जों बेखौ मावलांखागोन। गतिके आङो दिनै बयखौबो खावलायो जाहाथे खुनु गोनो गोथो जानांगौ गैया। फैगौ विधानसभा एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दं बैसागु बा एप्रिल दानाव। बेहाय आं बयखौबो खावलायो जोंनि बनरगाव समस्तियाव खुनु खदायबो जोङो एबा दस्रा दोलोखौ जोङो बाहाय लाइ होआ आरो जों दस्रा दोलोखौ जों बाहाय खुनु खदायबो जोङो स्कप होनाय नङा। जोंहा मोनथाम एलएसि गोग्लैबाय रायजोफोर। मोनसेया जादों बनरगाव प्राइमारि आफलागाव प्राइमारि अन्थाइबारि प्राइमारिया जोंना दतमा एलएसियाव थांबाय आरो जोंना जाहारबारि पाटगाव वेस्ट मालिगाव सिजुगुरि शान्तिनगर मोनबा प्राइमारिया
जोंना क'क्राझार एलएसिआव थाबाय आरो बावखुंग्रि एलएसिआव मोनबा गंसिगाव स' नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ